मिउजिक बेकग्राउन्ड मिउजिक गैयाना बुस्थुआ जाला नायदोब्रा खमाबाबो मा मेथाइ खननांगौ चेनेलाव गोदानबा साबसक्राइब खालामनानै लादो लोगोफोर एन्ड सापर्ट मी थाबैनो 1K जाथोंसै अननानै नायनो एसेबो इन्टारेस्ट गैयानो माबा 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 मा लिरलाबायखो एसेबो इन्टारेस्ट गैया नों मा इन्टारेस्ट गैया आइ एम इन्टारेस्टिं मा इन्टारेस्ट गैया जाखो इन्टारेस्ट दंब्रा फाग्ला मोसाबावोसो आङो मानो इन्टारेस्ट गैया आङो मा ओंख्रि जानाय फंबाय गोजनि इन्टारेस्टखौलाय मा खालामनो इन्टारेस्टजों मा जानो इन्टारेस्टखौथ' खालामनो हायो नाथाय थाम्फै अरलायबायलै थाम्फै मच्छर काट रहा है रे मच्छर बहुत मच्छर सासेल' थांलायबाय गजनी भाई मा ओंख्रि जानाय पाबजि गेलेनाङाब्रा पाबजि गेलेबा जाम्बा अलसिया जायोलै अलसिया पाबजि गेलेबा अलसिया जायो ओमफ्राय माबा जायो दुरबल जायो मानसिया दुरबल अलसिया जायोबा मा जायो मिथिया होमबा नोङो अलसिया जायोबा ओंखाम मोनजायानोलै ओंखाम इन्टारेस्ट गैयि जायो मानसिया दुरबल जायो मानसिया पाबजि गेलेबाय थाबा ओंखायनो आं गेलेयाना जोंबो ओंखायनो थाग्रा बडि नुवाखै फाग्ला नुवाखै बडि नुवाखै चक्लेट बडिया देनजार नुखायो आइयाव फैदो फैसना खाथियाव लामानि मा प्यार मानि मा जायो रोजिया जोंनि गोसो होयो उसिफावनायब्ला सासेया सासेखौ उसिफावनाय गासै सोलेरा मोसाबायलां फाग्ला मोसाखायो गोसोखौ जिंकी था गोसो One member Ghazni why Ghazni क्या रहा है दोई खैथा जाखोब्रा कमेन्ट हरदो Ghazni फंबाय मोजां कमेन्टखौनो हरा माथो रावबो बायोलां बिदिबा बायो आं बायोलै